इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव फैदों। दा बे जाहैबाय साफा सानै लिडारनि थाखाय आङो दुखु मोननानै थारमाने बिपिएफआव जयनिं जादों। आरो बे बर'निनो मोनसे पार्टिखाय दिनै आं बे आंनि वार्कारफोरखौ लानानै आं बिपिएफआव जगदान जानाय जाबाय आरो बिसिडिसि टटेल आंनि मेम्बार गासिबो एक्स मेम्बार, ओमफ्राय आं चेयारमेन जाबाय। आरो प्राइमारिनिफ्राय 15 जनसो दं। माने प्राइमारि मेम्बारफोर, भाइस प्रेसिडेन्ट बा प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बे गासै लानानै जोङो मथा मथि 60-70 जनानो जयनिं जाबाय आरो बेनो जे आं इउपिपिएलआव चेयारमेन हिसाबै 5 बोसोर मावदों। थिगैनो 5 बोसोर मावनायाव जे एक्सपिरियेन्सखौ मोनबाय बेखौ लानानै आं बारा जेबो बुंथ'ला। दा आं मानो इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव फैदों, दा बे जाहैबाय साफा सानै लिडारनि थाखाय आङो दुखु मोननानै थारमाने बिपिएफआव जयनिं जादों। आरो बे बर'निनो मोनसे पार्टिखाय दिनै आं बे आंनि वार्कारफोरखौ लानानै आं बिपिएफआव जगदान जानाय जाबाय आरो बिसिडिसि हिसाबै जा खामानि जानांगौ बेथ' नोङो पिएनआरडिनिफ्राय जायो। दा बेखौ समानैनो आङो जे बिसिडिसि सालायनायाव खुनु पार्टिनि खोथा लानानै आं सालायखायाखै। समानै आं बयनोबो जाहोनांगौ, जा सरकारनिफ्राय सुबिदा मोननायखौ आं होजोबनाय जादों। दा बिनि थाखायनो जे सरकारजों थायाब्ला जे पाब्लिकफोरा सुबिदाखौ मोना, बेखौबो लानानै आरो आंनि माखासे जेनेबा नों जोंनि वार्कारफोरनि गेजेराव एसे बेले बेजे सोमजिनायाव आं दिनै बिपिएफ दलाव दिनै बर'नि मोनसे दल हिसाबै जयनिं जानाय जादों। बिसिडिसि टटेल आंनि मेम्बार गासिबो एक्स मेम्बार, ओमफ्राय आं चेयारमेन जाबाय। आरो प्राइमारिनिफ्राय 15 जनसो दं। माने प्राइमारि मेम्बारफोर, भाइस प्रेसिडेन्ट बा प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बे गासै लानानै जोङो मथा मथि 60-70 जनानो जयनिं जाबाय आरो